Hello लोगोफोर बसुमतारी ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो, लोगोसे साबस्क्राइब खालामना होलांदो। दिनै नै टाइमा 10ता जालायलायबाय, दाबो खुवाया ओंखारानो। बिराद खुवा खुदों, फुङावथ' बाब खुवायानो अयथासारखामोन। न'नि मैगं थिलियाव एसे बेरायफैदां, गैला नै साफा दाउ एरलाजोब्बाय। दुन्दियाया गैला, दुन्दियामोन बियो, साफा दाउ एरलाजोब्बाय। नै एसे मुला फोलाबायदोंमोन आं, बेखौबो साफा दाउ खासिया जालाजोब्बाय। खेबस' बोरमा मोसौ जानाय बायदि फारसेनिफ्राय जानानै जाम्ब्रि होजोब्बाय। नै गाहाय गाहाय जाजोब्बाय। नैबाव लाइ एसे दङ, जानो आन्थाल'। सामब्राम पियास देमलाजोब्बाय, दाउ एरजोब्बाय। ओरैनो नेजों एरहोदोंमोन, गासिबो बुंखनजोबनो हायासैना, ओरै दस्रा खारजोबो। एरखुलाजोब्बाय। आलुआबो नै गैला, मा जाबावनांगौ बिदिनो। बेदर थांस्लाबनानै बिदि एरजोबबा नै बेदर थांहांबाय, नोंबो माथो बेदर जाहांबायमोन। नै फिसा फिसा बेदर थांहांबाय, एरजोबोब्ला मोनजाबावनांगौलै। नै बेदर थांहांबायमोन। बेनो आलुआ, बारा बुरजा नङा, जानो आन्थाल', बेखिनियानो। ओरैजाय एसे गय बारि, खुवा गुसुथार। बारि नायलाबायदों, बेनो गय बारिया जोंना बारा गुवार नङा। ओरैजाय फुराना गयानो गैला, साफा थैलाजोब्बाय, बेखिनिल'सै। गय फुलि एसे दं। ओरै मुफुर उन्दुगासिनो दं, मुफुर ओरै एसे गायदेर हांदों, बिसोर दाबो थायाखै। नै फिसा फिसा हाग्रा दुफबजोब्बायलै, एवनो सोलाबाखै। मोनसे गोदान प्लेनिं लादोंमोनलाय आरो आं, मा जायो। नैहाय टि नार्सारि, साहा फुलि, खालमासि एसे साहा गायनायनि प्लेनिं खालामदोंमोन। बिदिनो फुलिया हाग्रा दुलाजोब्बायलै, हाग्राबो फुनो मोनाखै, हाग्रा फुनांगौमोन। बेनो आरो जोंनि बारिया लोगोफोर। बेबो देरग'जोब्बाय, गायनांगौमोन, गोदान गायबावनांगौमोन गय फुलि। आनारस लाइन बागान दंमोन, साफा हाग्रा दुफबजोब्बाय, नै एवनो मोनाखै। मथा मथि थाइगासेयाव फन मोनसेयाव, आनारसाथ' बोसोराव खनसेल' थायखायो नालाय, 400-500थासो फिथाइ मोनो खोमा बिदि। बेफोरबो दंमोनलै
फोसाबनो मोनासै हाग्रा दुजोब्बाय नै गय बागान खालामदोंमोन आं बावबो एसे फिसा दलरसेनो फबजोब्बाय हाग्रा साफा फोसाबनो मोनासै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो अननानै लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि